ya faro tangi hingga khoroksa cerai tiket जोंबो ट्राइ खायो जेरै दङ माने जों जेसें मानसिया खरसा बर थ्रि दं लाया जों जे मानसिया कलम टिकला लायो बर हम थांनानै ओंके अ थानि जे कक्सिन जामु कासाका अबनति आं वानि माने बखाते साना मुसुङो ओंके कख गाके बरंनि बो पारानि हाजालो गाके बरं खरनो बनि साइडनि जे माने हस्पिटाल तो बुमानि आबनि सिगांनि साइडनि सिमिनो बनि बानानि बागि साका गोबरं फैतो लामा हाजाल नि बरं तुबलियाना नंगो बरं अनेक ट्राइ खायो जा बरं साका जे बरं नंगो ट्राइ खायो जा खेने नंगो ट्राइ खायो जे फुंलिया आफु बरं किन्तु हस्पिटालो तुबुखा हस्पिटाल सपायते नि अलरेडी बरं फुङो सपायो माने अराउंड 9:35 बरं सपायो हस्पिटालो सपायो दा ओंके आजराव बंग लगी लगी नंग एग्जामिनेशन खाइ लगी लगी साका जे माने जेराय अलरेडी बिनि आं हार्ट साउंड खोनालिया अलरेडी जेरायनि माने डिस्ट्रेसनि दङते आं जे फुनायखा बिनि आं कोनोसे माने खरां खोनालिया हार्ट साउंड खोनालिया ओंके बुमा अलरेडी एग्जॉस्टिंग जा बुमा खा तेकाइसानके बो माने बयस दिलामा 39 इयर्स डकुमेंटेशन होंगांके ओंके तामने बुमा माने जे प्रेशर माने आबो प्रेशर मानिया उनि दङ आबो हाइजा फानकरि एकदम एग्जॉस्टिंग जा तानि के बरं नियानो माने हरनिसिमनो डेलिवरी ट्राइ खैजा बरं ओंके लगी लगी न आंगो न रेफारी रहरका तानि के फिटल डिस्ट्रेस तो माने आंगो अलरेडी न रेफारी रहरका हायर सेंटर कारण आईसीयू केयर नांगी मानो बा एनआईसीयू के माने बंग निकु केयर नांगी मानो आमबगे आं बंग न रिहरका बिनि बुमानि बागि बो चेराइनि माने तामने गाहाम आउटकाम नि बागि आं बंग रिहरका किन्तु थांते न बरं बाखा लामा बाखा गबरं जे फुदिशाव सपाय थांके आफु चेराइ अलरेडी न डेड कुनो बनि हार्ट साउंड तो करि न बनि कुनो रिफ्लेक्स कुनो आबहेरो करि हके आबो माने आं बुमानो बसाका बुमा सोनो बां पार्टी न माने तामने बुजि रेखा पार्टी न बा आं साका इनफॉर्म खाइगे अलरेडी न अब माने तामने नोंनि चेराइ करि खाइनि आं बमन डिक्लेयर खाइबे माने उलसे आबु उलसे बेबा पेपर वर्क पाइसे आबु उलसे आं हॉस्पिटल या करो